Hello everyone, welcome back to the channel. Asa kalam nontongnamwna moजाङैनो दङ. मुला खाजि बानायनि र' मुला खाजि नोंथांमोना सोर जानो मोजां मोनो मुला खाजिखौलाय? नैबे मुसु दङ बेखौ गारनांगौ, गारनानै लाखाजोबो. न'आव फोनाय मुला गोरलै फिसाथार. Mula kaji, na? Mula lay. Mula na? Enggak mula. Nơi lay. Mula ya, mula. Beli baik. Nih, बेयावहाय मुला बिलाइ होबाय एसे, ओमफ्राय लाइ बिलाइ, दुन्दिया गोथाव जानायनि. बिदि हानांगौ. Pure ओंख्रि गोदोनिसो, दानि नङा. Chơi đi. मुलाखौ बिदि हानानै लाखाजोब्बाय. ओमफ्राय दुन्दिया हानसै, बिलाइ हानसै ना? बिलाइखौबो हानानै लाखानोसै.
जाबाय बेखौबो हानोसै नेचारेल ओइ ओइ बानलुआ होख्लायनोसै थफाखौ मानि बानलुआनो गोसो जायो सिब्रुसो ना बे बानलु सिब्रु Explicaंबाय Adik chala, aw, nang ding. Balik ke sakit. Mama, sampai nama, no, apa ini tadi? Apa ini mata? Tadi. Bye. साखिनायनो साखिनायनो बानो संख्रि साखिनायनि Mama aja mak. बानलुआ नांबाय ha थाइब्रै थाइबा 좋다 ओइ 니는 모나미던데 반루아 बानलु नांहैबाय नोंनावबो आखायाल'सैना ना नै जाबायलै जाबाय दै लोंदो दैनि खोथा दैसो दै दैसो लोंदो दे नै हाब दैज्लां दै teks खालामनो ini kasih mulia mulatar sahabat coba wah mulia nih aku mulai मायाव नै दाउ जाफैदों माइ लामजोब्बाय माइया मारा होखांजोब्बाय जोब्बायानो जोंना गासिबो बिदि मारा होखांजोब्बाय नोंथांमोना सोरना मारा होबावनांगौ दंबावो ट्रेक्टरजों मारा होयोबा मा जायो बे माइ जिगाबजों माइया थांफाजोबो ओमफ्राय नायनांगौ आरो जोंहाबो उनाव नागिरफिननानै जा बुरजा मोनफिनदों खायफा सोरनाबा नाया बिदियावनो लस थाङो नोंथांमोना थाल ला जुदि ट्रेक्टरजों मारा होबाय बायोबा
बे जिगाबाव सेस माइया थांफाजोबो ओमफ्राय खायनानै उनावहाय नागिरफिनदो जमा खालामनानै होमबाना मोनफिनजोबगोन बुरजा मोनदों जोंनाबो जि बुरजा थांफादोंमोन And I ran away out of all this gray. I just went out. I tried to escape this crazy life, but it just wasn't the right fight. You were right. I feel I'm from far away. Just tell me where you wanna stay. I'll show you all my devotion. I feel I'm from far away. Just tell me where you wanna stay. I'll show you all my devotion. जाखांबाय जोंहा ओंखाम जाखांबाय ना ओंखाम जाखांबाय मुलि लोंसैलाय निकासा मुलि लोंसैलाय ना एसेल' एलायलाय हनै नायनानै लोंसै मानसिथ' खिंखाथारसै ओरैजे थानानै हनै नालाय यो बाबा babuan babu ha deh बेखौ नुवाखै नोङो मालाय मा जादों गोथाव जाया गोथावसो बियो membrang बेलाय गोथाव मेथाइ ना बिलाय बैलाय आरो दादांब्रा नांलाजोब्बाय दादां दे जाबाव iya acinga mani acinga हासुसिगोनसोथ' बियो दे लोंबा हासुयो गोथाव नि हरलाय बाबु जि लायाखै बेयाव हर बाबुआ मुलि लोंदों सेस ने बाबु बैलाय मुलि जा दंबावोसो गोथाव मुलि गोथाव नाहरदो थुरुन नांगौ ना am mendeng na गोथाव नागिरा खुनुरुखुम hawa थांसै hawa बुं बारा जाफैलायना एसे अन्थाइ आथिंसो जोंसै एथाय मुलिया मिलालै नोंनिया ना tahu Dice tahu bây giờ nè ở đâu hay lên tahu nè hai 친구 많지 그런 거 물리는 물려 봐라 다른 건 쓰는 거 좀 심어 우리 그 심어 칼라킷 kita kok 안 나기라래 롱아다 나래 나 기타라 근데 왜 kundur kumzai 그 심어 그 간다는 시 어이 뭐 그자요 그자는 날 그 심어 칼라순들하는 거 봐요 칼라순들이 시강시자를 강시집 시명이야 시명군요 너무 술랑파 가든 벌레 왜 그걸 뒤틀린 chơi 그 시험값이야 물이야 아우 그 심부지 않지 그 심고 그 심부 능시나 그 심터 메타이 이거 시험 물리는 줄 아마
Jadi. Đấy. Ada. Ni guna apa? Baru disedot. Ui già Mà này. miêu ta mình là lấy miêu. Kadang akhirnya. Kayu tang bau bi. Kamu lihat nih. Ti. Mau siapa ini? Mau sih. Tak mancing. Le nau de. Ini. Mitai jada, mitai. Nah. Mitai jada. Cek apa? Masih Udah. Ah. Ini. Lena. Han. Babu, nela babu. Babu kabur lagi deh. No. Cek apa? Tidak cerita enggak. Ya kau. Kurang. Sendiri. Ini. Dari susah baik. Tahu. Kamu naik lagi. Au. Tahu. Nah, tahu. Langsung lonceng. Bunuh nggak deh. Makan lah. Aku. Bahaduri kalam kayu ini ya. Bir perahu coba nilai. Ni guna apa? Ini. Ini masa kebi? Siap cepat. Minggu lang siapa nih? Siapa? Kudo. Iya. Không, món này mềm rãi luôn. Ăn cho mày. Ăn cho mày đó. Mi con đậu. Đây, đi con. Con thỏ. Kaza sering macam. Ăn, con thỏ nó đồng. Bui. Rồi đồng bảo ơi chế lo chế. Chế lo chế. Tidak. Nào. Chế lo chế. Mau đi. Nào bikulo lang chế bikulo. Ni nào tu. Ha. Nào de. Bu na bra no. Ha senang bu. Ha. Ham. Ha. Dia cilok di. Dari. Ăn Dari sướng bầu. Gwrbwjwng nama? Dari Hằng. Gwrbwjwng. Ini. Dari Gwrbwjwng ini kasna. Đưa lưng đi chị. Đưa chưa nô. Đi lại đưa chưa. Man chả. Chả vậy. Jebai nah. Jai ni deh sebenarnya ni. Jai deh. Sebenarnya ni jai deh. Ni jai. Rồi mi con theo con đang chụp vậy. Kasih tahu benar. Jebai le, jebai. Nak lahir jai? Ai? Mau gua sana nih. Kapok sih beneran jam mau gua. Nơi mà mama Kapok sih. Udah. Mau gua sana nih masih kapok. kau chỉ là sao mà đó với riêng người. Udah makasih bra. Hah? Makasih bra udah. Mau lana lagi gini nih. Mau lagi. Gần đầm thế. Mana beli na? Không đơn. Ya? Không đơn. Kemudian? Kemudian apa sih kemudian lo? Không đơn Brahma. Kemudian rumah? Nuan dang? Không. Nuan badi menang? Không.
लाबोनो नै लाबोलाय मबाइल लालायलाय सिम सोगोरनो अ सिम दं बे सिम जायो नामा मेम'रि होन मा सिम बिलाय सिमा बेखौ होनो आंनि नाम्बारा दे लादो खोमदोना सिम लालायो सोरजों रायलायो सोरजों रायलायो हिनजावजों सोरनि नाम्बारा आंनि नाम्बार आं दा मोनायाव फन हरनो इदो लादो बोरो जौगाया जोंना जोगोनारा जाहांबायानो ओरैजाय गोजौ गोजौ जाहांबाय नैबेबायदि थब्ल' बिफांखौ होयोबा थब्ल' रोदाखौ होयोबा माने हाया थान्दा जाना थाबाय थायो ओमफ्राय दैखौनो होनाङा माने रावलाय हौवानि मबाइल खालायनो रुवाया आन रुवाखौ हारसानियाव आन होनो अब मुझे क्यों ले जा रहे हो हौवानि मबाइल थायो हिनजावनिबो मबाइल थायो हौवाना दस्रा जायो हिनजावना दस्रा जायो मा रं हिनजावना मा रं गलाब हौवाना गोथां हौवानि मबाइल बियो हौवानि मबाइल हौवानि मबाइला होनदै हौवानि मबाइल बेना हौवानि मबाइला नै ना हिनजावनि मबाइला बोरै हिनजावनि मबाइल गैथ'आ इलायनाय नोंना आंना हिनजाव मबाइल हौवानि मबाइल हिनजावनि मबाइल मबाइलानो मोननै ना मबाइलाबो जाथारलाय हौवा हिनजाव हेलौ होनदो हेलौ आव देलै होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दे टेक केयार बाय बाय